संख्रि बायदि मोनामदों दैया काटारनि वाटार फाउन्टेन जेरावबो नुनो मोनगोन बिदि वाटार फाउन्टेनखौ काटारावहाय बम्बे मेरिजानावहाय रेस्टुरेन्टाव ओंखाम जादोंमोन जोङो ओमफ्राय दायो थांनोसै खुलुमबाय नोंथांमोनखौ रसिदा सोमफ्रामारि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय सुजाव उन्दुबाय गरमनि बोथोरा बहुत गाज्रि जाना दं हालोदा बेयाव ओंखायनो जों मोनसे जायगायाव थांगासिनो एक्चुअली बेरायना फैबाय जोङो बीचनि एक्सपिरियेन्स नोंथांमोननोबो देखायनि काटारनि अबस्था माबायदि जाना दं गरमनि अबस्था ओमफ्राय बेयाव रेस्टुरेन्टाव मुम्बाइ रेस्टुरेन्ट इन्डियानि रेस्टुरेन्ट दङ काटारावबो बेयावहाय जोङो एसे रटि बायदिसिना जाग्रोना लानोसै सुजाया लोमजादों बेमार जादों एसे थाब जानानै बेरायहैनो थांनोसै दे होनबा भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थादो जोबजासे वाव बिराद गिदिर वाटार फाउन्टेन ओरैबो ओरैबो फिसा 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 दङ खाथिनिफ्राय नायनो थाङो लाल बात्ती गोजा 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 ओरै फुरा दंजोबो गोलावनो ओमफ्राय आङो बेनिफ्रायनो लाहरबाय भिडिअखौ बिथिं गथ'फोरनि गेलेग्रा पार्क बायदिसिना दङ ओइयावबो हनै गथ'फोर गेलेगासिनो नुगासिनो ना नोंथांमोना एथ'बां हराव 12टा जानोसै थेवबो बन्द जायाखै गथ'फोर गेलेगासिनो आर्ट दिखारी बैटारी गाड़ी ए गाड़ी ले लो ए रोशिता को 2 रुपए छुट्टे दे दो 2 रुपए का छुट्टी दे दो सर क्या होता है 2 रुपए छुट्टी तो दे दो रोशिता को ये 2 रुपए छुट्टी क्या होता है रोशिता को 2 रुपए दे दो अच्छा गाड़ी किसी और की है पैसे मैं ही लूंगी मतलब हाँ मजा आ रहा है लेकिन गरम गुडुंग सब है बोलना तो भाई नहीं तो क्योंकि वो बैकग्राउंड देख रही हो तुम बहुत सुंदर आ रही हो वो वाला कोर्निस का अच्छा कैसे मुँह डालेगी मेरी कैसे मुँह डालेगी मेरी कैसे मुँह डालेगी सुजा ऐसे निकालना नहीं है मुझे मारने की प्लान चल रहा है दोस्तों ये दोनों दोस्त मेरी दोस्त नहीं रहा दुश्मन हो चुकी मेरी दोनों दोस्त नहीं रहा अभी क्या करूं जिंदगी ऐसा चल रहा है वो ऐसे बीमार की शक्ल देखो चमक रही है मत खोलना पर एक के स्टाइल नहीं बिम्फांग सेम स्टाइल का है ये बिम्फांग नोंथांमोननो ओरैबायदि इन्ट्रेस्ट मोनसे जायगा देखायनो फैदों बे जोंनि मिया पार्कआव ओरैबायदि मोनसे मोजां जायगा नुदों आङो नुदों दैखौ नोंथांमोना वाव बेथ' काटारनि कमनखा वाटार फाउन्टेनाथ' जेरावबो नुनो मोनगोन वाटार फाउन्टेनखौ खाथिनिफ्राय नायनो ये सिनारी तो दिखा रहा हूँ मैं लोगों को यार ओरैबायदि मोजां नैयावहाय खासि बिबार र'जाम बिर' मा खबर सुजानि बेमार जादोंलै बिराद दुखु जादों सुजाया आरो दिनै जों फिन खनसेबा कर्निसाव फैबाय ओरैबायदि माने कर्निस ना सुजायो कर्निस क्या था ये मिया पार्क होनो बेखौ मिया पार्क माने गरम बोथोराव माबानि बार लानो फैदो बेयावहाय मजा लानो फैदो बेयाव रेस्टुरेन्ट बायदिसिना सब दंजोबो बेयावहाय ओमफ्राय ओरैहाय अल काटारनि कर्निस बिल्डिं ओमफ्राय बेयाव सुजाजों जों थांनो हागोन बेयाव ईद मुबारक लिरदों ईदनि ओमफ्राय दायो गावसिनि आराबिकनि दायो आरो इंलिशनि फैफिनगोन ओमफ्राय बीचआव दंफैयो जों ओरैबायदि गरम जादों बीचनि दैयाबो थान्दा जाया मिथिबायना काटाराव सेकेन्ड टाइम फैदों बेयावहाय आङो मोनायाव आरो सानाव फैखांबाय आगोलाव जोङो नै नुदों ईद मुबारक लिरदों बेयाव ईद आधा मुबारक जे बम्बे रेस्टुरेन्ट
इट्स लाल हो गई हूँ मैं बम्बाई मेरी जान ओमफ्राय बहुत थाबैनो फैफिननांबाय डिउटियाव बहुत थाबैनो रुमाव फैफिननांबाय सुजानि अबस्थाया ओरैबायदि गाज्रि माने सुजाया लोमजादों थाबैनो फैफिननांबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै थेंक इउ सो माच एभरिवान आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ एन्ड लाभ इउ अल